जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव BTCखौ सालायनो फिउचारा नोंसिनि आखायावनो सेंग्रा 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति बे सुक्तियाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन ABSUआ जोंखौ सापर्ट खालामाखै। दिनै सालबारि जिल्ला इउथ BPFनि दैदेननाय आरो मुसलपुर जिल्ला इउथ BPFनि दैदेननायाव गोबां माने छात्र छात्रीफोर भटार बिथांमोना जोंनाव जइन जादों। खमाव सालबारिनिफ्राय 200नि बारा आरो फ्राय नैबे मुसलपुर जिल्लानिफ्रायबो 300 प्लास मथ'थे 600 माने खाथियाव जइनिं जादों आरो बिसोर गोदान भटार सेंग्राफोरबो सिख्लाफोरबो गोदान भटार आरो सोरबायाबा खेबसे होखांबाय होनना बुंदों, सोरबायाबा एबार 2024नि जितु MP इलेक्सन जागोन बेहायसो गोदानै भट होगोन। भटार लिस्टखौ मोनबाय, बेहाय रावबो भटार नङै मानसि जइन जायाखै। आरो जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव BTCखौ सालायनो फिउचारा नोंसिनि आखायावनो सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो, ओंखायनो नोंथांमोनहा आवगायबोनांगौ होननानै जों खावलायदों। आरो जोबोद मोजां जादों दिनै सालबारि जिल्लानि जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि BPF हान्जायाव हाबनानै जोंखौ मदद होनो ओंखारफैदों आरो मुसलपुर जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा भटारफ्रा जोंनि BPF हान्जाखौ मदद होनानै ओंखारबोदों। जों जोबोद मोजां मोनदों, जों बरायदों आरो आं आसा खालामदों फैगौ 2024नि जितु MP इलेक्सन क'क्राझार लकसभा बेवहाय जोङो 100% जोङो BPFआ देरहागोन। माबा बुंब्ला आंहा बेहाय रिप्लाइ होनांगौ होननाय गैया। आरामसे बे दिनैनि खोथा नङा, दिनैनि खोथा नङा। आं बहुतबार मिथिङाव बुंबाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु सुक्ति बे सुक्तियाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन ABSUआ जोंखौ सापर्ट खालामाखै। आसामनि बेंगलि छात्र हन्था ASU बा गरखा बा माइनरिटि मुस्लिम हिसाबै बा राजबंसि हिसाबै गासिबो दल संगठनफ्रा जोंखौ लेटार अफ सापर्ट होदों, सापर्ट खालामदों। बे लेटार अफ सापर्टआ हम मिनिस्ट्रियाव दङ, बेखौ RTI खालामबा मोनगोन। दाबो जोंनि आखायाव गैया, बेखौ जोङो डाइरेक्ट बे कपिखौ जोङो हम मिनिस्ट्रियाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनांदों। बिनि थाखायसो जोङो सुक्ति खालाम हादों। जोङो BLTआ हारसिं सुक्ति खालाम हादों होननानै जों मालाबाबो बुङाखै। जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंनाय बादि, आसाम गभर्नमेन्ट बुंनाय बादि आसामनि जेसेबां संगठन दं बिसोरजों रायज्लायजोबनांदों, रायज्लायनानै जोङो बे लेटार अफ सापर्टखौ जों लानांदों। बिनि उनावसो 3 बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा। मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं, नुगासिनो दं। पाब्लिकआ बुंगोन बियो मा मावदों, बेसेबां थगायदों बर' रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकखौ, बेखौ दिनै रायजोआ देग देग नुगासिनो दङ। बिनि फिननायखौबो प्रमद बर'आ मोनफिनगासिनो दं। बेफोरखौ जाय जइन जादों बिसोरनाव सोंदोब्रा, आंनाव मानो सोंनांगौ? बिसोर जायफोर जइन जादों बिसोरनाव सोंदो, बियो आलदा मेटार। बेहाय आं जेबो कमेन्ट होआ। मथथे मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल' आंना खोथाया। सानाव होखारनांगौमोन, होखारब्ला मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल'। एलायन्सफ्रा बिसोरा जाहैबाय UPPL, BJP आरो GSP, बिसोर ज' आरो AJP मोनब्रै दल जयै क'क्राझाराव सासेल' MP होगोन, मोनब्रै दल लोगो नांनानै। बियो UPPLआनो मोनगोन बे जायगाखौ, UPPLनो हगारना होगोन। जोंहा रावजोंबो गैया, कंग्रेसजोंबो गैया, BJPजोंबो गैया, सोरबा UDF जोंबो गैया, रावजोंबो गैया। BPFआ हारसिंनो। हैथु बेलाय UPPL थाबाय आरो हिराचरनिया थाबायना 100% जोंना 100% देरहाखाबाय। दे थेंक इउ। गिबियावनो खुलुमबाय। लोगोसे इंराजि मायथाइनि उदालगुरि जिल्ला बनसुनि जानानै गासिखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो अनसायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गुदि नैबे प्रेस मिट लानायनि जाहोनानो जाबाय, गुदि जाहोनानो जाबाय जे मैयानि दिनाव 8 तारिख सोलिफु दाननि 8 तारिख 2024 आव उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLनि मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन बा जयनिं सेरेमनि जादोंमोन। बे सेरेमनियावहाय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बा जइन जानायखौ नुनो मोन्दों। बाट साननो गोनां बाथ्राया बेसो जे बेयाव जोंनि बनसुनिबो सोद्रोमा हाबदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों बा नुनो मोन्दों।
जों बेखौसो बुंनो लुगैदों दि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLआ मा खोथाखौ लानानै मा बाथ्राखौ लानानै मा जुक्तिखौ लानानै बुंनो हाखो जे बेयाव उदालगुरि जिल्ला बा गुबुन जिल्लानि बनसुनि सोद्रोमाया बेयाव बाहागो लादोंबा जइन जादों। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLखौ जाय दैदेनगिरिफोरा दैदेनदों जों बिसोरखौ गाज्रि बुंनो थाङा। जोंहा बुंनो गोनां बेसोदि बेयाव इसिबां इन्टेलेक्ट मानसि दं, गोरों गोरा मानसिफोर दं। गोरों गोरा मानसि थासान्दियावबो सासे सोरबा बनसुबादि फरायसा आफादनिफ्राय सोरबा सोद्रोमाया जइन जादों, किन्तु बिनि जेबो बेकग्राउन्ड चेक खालामालाफानो, जेबो आथिबुरि गैयालाफानो बेफोरबादि नंखाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु जानानै दुखु फोरमायदों। बा जों बिसिनि बेफोर बादि ओंथि गैयैनि बाथ्रा फोसावनायनि सायाव जों मोनसे कन्डेम खालामो। जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLखौ कन्डेम खालामदों। जे मानो होनबा जों सोंबाय, जों खबरबो लाबाय, जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय जों खबर लाबाय जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो जिकुनु सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो रावबो सोद्रोमा हाबाखै, रावबो जइन जायाखै, डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्रायबो रावबो जइन जायाखै, आरो आन्चलिक कमिटिनिफ्रायबो रावबो जइन जायाखै। होमबा मारै बुंनो हाखो जे इसिबां रोखायै खौरां बिजोंनि गेजेरजों मारै बुंनो हाखो जे बेयाव जोंनि बनसुनि सोद्रोमा हाबदों होननानै? बिनि सिंनि जाहोना मा? UPPL राजखान्थि हान्जाया बनसुखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों नामा? जोंनि बनसु आफादखौ रायजो राजानि सिगाङाव मोनसे गोसोम दाग होनो नागिरदों। बिनि सायाव जों मोनसे गुरै खावलायबावनो सानदों जे उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLआ इयुनफोराव आरो बेफोरबादि जइनिं हाबाफारियाव जोंनि मानसि हाबालाफानो, जोंनि मानसि जइन जायालाफानो, किन्तु जइन जादों होननाय बाथ्रा बेबायदि जुदि खामानि मावबाय थायोबा जों बेखौ एसे लिगेल राहा लानो गोनां जानो हागौ। आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय आं बयबो रायजो राजाखौ खुलुमहरग्रोयो। लोगोसे मैया जानानै थांनाय 8 थारिख जानुवारि 2024 मायथाइयाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL रुलिं पार्टी कमिटिया मोनसे जइनिं सेरेमनि खुंदोंमोन। आरो बे जइनिं सेरेमनियाव जोंनि बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय सानैसो बा साथामसो सोद्रोमाखौ जइन जादों होनना बुंदों। नाथाय बे जइन जानाया जोङो नागिरजोब्बाय, बेयाव जोंनि बनसुनिफ्राय रावबो जइन जायाखै आरो बिथांमोना मिसआन्डारस्टेन्डिं जादों। बेबायदि माने एलिगेसन खालामनायखौ जों मोजां मोनाखै। बिथांमोना मोनसे रुलिं पार्टी हिसाबै बिथांमोना गावसोरनि पार्टीखौ मोजाङै दैदेनलांनांगौ। अबा माने फरायसा हान्जाखौ सरजाबनाया जों मोजां जायाखै, माने समाजाव मोनसे गुबुंले लाबोदों आरो बिदि लाबोनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ, जों बेखौ हास्थायो। आरो इन फिउचाराव जे बेबायदि माने जाय मानसिया जे मोनसे संगठनाव खामानि मावा बे मानसिखौ जे बै संगठननि जइन जाफैदों होननाया माने बुहुत गाज्रि। आरो बिथांमोना हारिनि थाखाय मावदों बा माबा मोनसे खामानिनिफ्राय मावबाय, माबा मोनसे हादरनि थाखाय मावदों, बे मावबाय था, जों बिथांमोननि सायाव बाजानाय गैया। नाथाय अबेबा फरायसा हान्जाखौ माने टारगेट खालामनाया बिथांमोननि थाखाय जोबोर गाज्रि जादों। आरो आं बेखौ लुबैयो इन फिउचाराव बिथांमोना बेबायदि खामानिखौ दा मावथों। गोजोन्थों।